नोंनि इन्ट्रडाक्सनखौ फंबाय 500 थाखा हरग्रो थै मा 500 थाखा नांलागौ नोंनिफ्राय इन्ट्रडाक्सन होनायावलाय सोर ओरैनो फ्रियाव उनाव मानो हाया फंबाय हो 500 थाखा होग्रोबासो होगोन हो फंबाय हो गासिबो नायनाय हिसाबै एडभान्स 500 हरग्रो दायो आङो नोंनो गुगल पेआव हरगोन दे बुं दानो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ आंनो दायो वाट्सएपआव किउआर कड नांगौबा लायगोन आङो किउआर क'डखौ दा नांथ'वा दे होनो हागो फैसाया सिगां जेबो जाया फंबाय होना हो मानि स्लाइब होननायखौ मिथिगोना मिथिया इफोरखौबो बाद दोन फंबाय दे होना हो खुलुमबाय आंनि मुङा मुस्लिम मनजित बर' आं थाखो 10 आव फरायो आंनि गामिनि मुं दैसागुरि लाइजाम सोग्रा नं 7811330 लाइजाम सोग्रा थावनि लावखाता फंबायनि एमआ मा बिजामादै जानाय वाव एमानो काट्रा हबिया मा फंबायनिया हिनजाव गोदाननि हौवा गोदान जानाय वाव फंबाय मजा बिनानावा होना हो गावनि इन्ट्रडाक्सनखौ नोंनि मुङा मा बिनानाव आंनि मुङा थरायना गोजोनस्रि बर' गामि बबे स्कुलनिफ्राय फैनाय आं कक्लाबारि गार्लस हाइ स्कुलनिफ्राय फैदों मा गामि दिहिरा मिलनपारा लाइजाम सोग्रा थावनि खाथियाव जोहोलाव थानायखाय बावदों नामा बिनानाव बावाखै बर खाग्रा खोमालाय बिनानाव बावनाङा बिनानाव नोंनि लाइफआव मा जानो सानो नोङो बिनानावा सानथ'वाखै एमा मा बिनानाव हबिया सरि मा खालामनानै मोजां मोनो ओइ माबार भिडिअ लाजोब्बाय एख' जाया फंबाय आच्छा बिनानाव नोंनि बे खाथियाव थानाया सोर आं बेखौ मिथिनो लुबैदों फंबायजों बिनानावजों आराम मोनलायखायो नामा फंबाय बेसेबा आराम मोनो बुंना ला दे दानो बुंना ला जाहाथे गुबुननि नोजोर दानांथों आराम मोननायल' नङा खोमालै मोजां मोननायबो बिनानावा मा बुङो मोजां मोनलायो बेसेसो गोबाव जाखो 35 बोसोर नोंनाव सोङाखै फंबाय जों बिनानावसो सोंदो इखे ओइ नों होनाङा फंबाय दे बिनानाव नों बुं बोसोरथाम जासिगोन वा नोंसोर सानैजोंथ' बोसोरथाम सानबैसे जाखो बावबाय सानब्रै खावसे सोर सासेया मेगन खेबग्रोआमोन वा बिनानाव आच्छा बिनानाव नोंनावथ' जोबोर माबा दंलै पावार मस्त' कलेजनि जिएसखौनो पटायलायनो हादो बिनानाव जिएस नामामोनब्रा इदियाव जिएसआलाय थांनाय बोसोरावसो जाबाय नङा इबारबोथ' नों जिएस ना दा सेकेन्ड इयारनि सिगाङावनो फटायनायसो बोरै मा होनलाबायखो माखौ नायनानै मोजां मोननाय फंबाया मेगन मोखां आखल आखु गुस्ति बबे मोनसेखौ गासिखौब्रा मावथ' मोनसेखौल' बासिना फंबाय मोजां मोननाया गुबुन गुबुनजों मेगन खेबलायोना दे फंबाया नैबे बिबारखौ बिनानावनो प्रप'ज खालामनानै खोन्थिनांगौ नै आराम मोनखानायखौलाय मा प्रप'ज खालामबावनो खालामनांगौ जों नुवाखैना हाबनानै है लाइजामखौ आरो बिनानावनो लाइजामखौ दे फंबाय होदो प्रप'ज खालामदो माबायदि खालामजेननायमोन प्रप'ज खालामदो
बिरनासो खालामनो गोसोमोन आं माथो बारानो फैयाखै बारा दा गैथ'आ दे फंबाय दे हो बानायदो फंबाय हान्थु खेरायनांगौ जायाखै फंबाय हान्थु माथो खेरायनांगौ आंनो गावनि गोसो बायदि खालामनो होबाय आरो दा बोरै हान्थु खेरायलायनांगौ जाखो? हान्थु खेरायलै फंबाय गाज्रि नुयो नों होनबा नोङो डाइरेक्ट इदि बिबारखौ हैगोन नामा नोंगौ बेफोरनि एक्सपिरियेन्स गैयाना दे हान्थु खेराय मिनिनाङालै फंबाय दे दे फंबाय दिनैनो दानो बिनानावा नैबे दा सेकेन्ड इयारनि आब' पुजाया नोंनो हैनाय लाइजामखौ बिनानावा फरायनानै खोन्थानो नांगौ मा लिरनाय दं बेयाव लाजिनाङा फंबाय फरायनानै खोन्था गोसायै फरायनो बिनानाव आदा आं नोंखौ जोबोद मोजां मोनो वाह नोंनि बे खदाल हाथाइजों मिनिसुनाय आंनि गोसोखौ फागोलि बानायबाय आसोला वाह होमबा फंबाय बिनानावमोननिया बोसोरथाम जानायनि खुसियाव फंबाया बोरमानि गाबनांगौ खनसे हैस आं बोरमा बायदि नुदों नामा आंलाय बोरमानि खनसे गाबना देखायनांगौ खुसियाव दहाय इन्ट्रडाक्सनखौ 500 होयियावबो होबाय दा बोरमानि गाननायखौ 500 नङाबा जानाय नङा दे फंबायखौ दा मुदु चक्लेट जाहोगोन दे जानाय नङा 500नि थाइसेबो खम जानाय नङा फंबाय बोरमानि गाबनानै ओंखारबोदो फंबाय बोरमाया माबायदि गाबोबा आरो बेखौबो हायाबाथाय दे मोसानानै थांदो सानैबो 500 होग्रोनांगोन मिउजिक होदो आदामोन खदाल हाथाइजों खनसे मिनिना खोन्थिनांगौ फंबाया दे सानैबो फंबाय बिनानावमोन मोसानानै ओइ थांदो मोसालायला मोसादो दे मोसा बा मोसादो। अहेबाव गुग्ला जाना दं मोसानो हानाय नङा हायो दे हायो दे मोसादो हानाय नङा दे समनि आंखाल फंबाय दे मोसादो थांदो जेबो नङा मोसाया मोसा फंबाय दामना हो आदामोन मिउजिकखौ नै साइडनिफोरा मोसानो होआखै होदो दे बिनानावमोना एसे नङा मोसादो दे फंबाय बिनानावमोन ओंखारलांदो होमबा